गामियारि सोलोंसालि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनैनि भिडिअनि टपिकआनो जाहैबाय जोङो भिडिअनि नैबे भिडिअखौ जों बोरै संखौ एड खालामगोन बा गुबुन दोंसे मेथाइखौ बोरै एड खालामगोन बिनि सोमोन्दै जों सावरायगोन। माबायदि लेयार होगोन बा माबायदि ट्रान्जेक्सन होगोन, माबोरै इफेक्ट होगोन बेफोरनि सोमोन्दै ससे सावरायगोन। मणिपुरि एलबाम ओमफ्राय मोनसे बर' मेथाइखौ आं सोगोन बेयाव, नितामनि बर'नि देंखो नोंखौनो लानानै बे मेथाइखौ आं बेयाव सोगोन। भिडिअखौ जागायदिनि। थ' नोंथांमोना फिल्मराखौ डाउनलड खालामनानै ला, फ्रि ट्रायलाव मोनो। दा आङो बिनि वेबसाइटखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन। आङो माखासे भिडिअफोरखौ लाना फैखाबाय, बेफोर मेथाइफोरखौ लाना फैबाय, बेफोर भिडिअफोरखौ लाना फैबाय। दा आङो भिडिअखौ लाना फैनो, आङो भिडिअखौ बेयाव एड खालामग्रोसै। मोनसे भिडिअ एड खालामसै आङो। बे भिडिअखौ दा नोङो बे मेथाइखौ प्ले खालामना नायनि आङो। मेथाइखौ प्ले खालामना नायदों आंखौ। बे नङा होमबा मेथाइआ? बे दा आङो नितामनिनि देंखोखौ लाना फैनोसै, नोंखौनो लानानै। माउसजों राइट क्लिक खालामनानै बेखौ नोङो हमनानै लाना फैदो बेयाव। दानिया नोङो नैबे मिउजिकखौ नायनांगोन, बे साउन्डनि भलिउमखौ नायनांगोन नों बेसेयाव दङ। बेयो प्ले खालामनाय लोगो बेखिनिया गाबबाय नङा होमबा? गाबबाय, मोनसेयासो गाबगासिनो। दा नैबे नितामनिना गाबाखै। दा नैबेयाव नितामनिनिया गैथ'वा। आं नितामनिना बेयाव साइलेन्ट, बेखिनियाव मेथाइ गैया। बेखौ आङो ससे दाननोसै। नैबे खन्द दाननि, बे खन्दखौ दाननोसै। नैबे खन्दखौ, बेखौ दाननो थाखाय नोङो कन्ट्रल भि नङाबा राइट क्लिक खालामनानै काट स्लिप, नैबे काटआव कन्ट्रल भि खालामनाबानो बेखौ दानबाय। ओमफ्राय नोङो दानिया नैबे संखौ, बिनि साउन्डखौ खमायना होदो। बिनि साउन्डखौ बोरै खमायनो होमबा नोङो सेटिंआव थांदो, सेटिंआव थांनानै साउन्ड एडजास्ट अडिअ'आव थांदो। बिनि उनाव नोङो बिनि भलिउमखौ खमायनानै होजोबदो। भलिउमखौ खमायनाय लोगो बै डाउन जाबायना, डाउन होमबा नोङो बेखौ प्ले खालामना नायदो खनसे। नैबे बिदि जाबाय। बेबायदि बेखिनिया जाबाय। जोङो मेथाइ खन्द लानोसै। नैबे मणिपुरिनि मेथाइआ बेबायदिमोन, खोनासंनो हागोन नोंथांमोना। मणिपुरिनि मेथाइआ नैदि बेबायदि। दा आं बेखौ खमायबाय, नितामनिखौ बारायना होबाय। बेबायदि इफेक्ट होनो हाबाय, लाइटखौ नैखौ होनो हाबाय आंनियाव जास्ट डेम'नि थाखाय। नै दहाय लाइटखौ खोमोरबा नै बिदिमोन, ओमफ्राय लाइटखौ होफैनाय लोगो लोगो भिडिअनि सोलायनाय नुदोंना? गैला बेबायदि जाबाय आरो। होनोबो हायो बेफोरो नैफोरो। नोङो बेखौ लाइटखौ नोङो केपासिटिखौ बिनिखौ खमायनोबो हायो। श' प्रपार्टिस नङा होमबा? बेयाव थांदो, नोङो बेखौ खमायना होदो। नै अके खालामना होदो, प्ले खालाम। बेबायदि आरो, बेबायदि जाबाय। दा जोंनि मेथाइआ, मेन अरिजिनेल मेथाइआ नैबेमोन। आं बेखौ ओरै डाउन खालामबाय मेथाइखौ। मेन अरिजिनेल मेथाइखौ खोनासं नोंथांमोना। बे आरोमोन अरिजिनेल मेथाइआ बे। आं बेखौ खमायफिनबाय, बर'निखौ होफिनसै आङो। बेबायदि कमेडि टनफोरखौ नोङो बायनो गोनां जायो। कमेडि टन बायनो थाङोबा नोङो बाय खालामनो गोनां जायो। टनफोराबो बिदिनो जेरै मिउजिकखौ एड खालामदों बेबायदिनो खालामनो हायो आरो। दिनैनि थाखाय भिडिअ'आनो बेखिनियानोमोन। गामियारि सोलोंसालि इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायगासिनोबा आंनि चेनेलखौ आंखौ सापर्ट खालाम। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, जाहाथे आङो मोजां भिडिअ'खौ नोंथांमोननिसिम लाबोनो हायो। लोगोसे कमेन्ट बक्सआव माबायदि खालामब्ला गाहाम जायो नोंथांमोनाबो सोंहर, नोंथांमोनाबो बुंहर। होमबानासो आंबो भिडिअ बानायनो गाहाम मोनगोन बा मोजां मोनगोन।
बेनिखायनो नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय था। नोंथांमोननो जेसेबांखिनि नांगौ आंबो होबाय थागोन। दिनैनि थाखाय भिडिअ' बेखिनियानोमोन। थेंक इउ।